Ilano jotono hambai norok jotono saimano chini bubagra coronavirus manjagui tabo hospital treatment khlai jagui tongo sudu coronavirus ya chini bubagra ni sago pneumonia bo habui tabo bo blai yungko bo khai hamya kotoro khlaijak mia charigo bo bai ang kok salaika bubagra sawo ang blai ke serious tongo hekai norok tawanadi ani bagai suridi ang jahaze date hamui nongni buskango phaimana niktei khaiye bubagra je tabo hospital tongo bara kahamkai no treatment khalai jagai tongo hne ano saka abuni bagai no ang TIPRA Hasteni CHINI Christian Society ni Lukurokno koinani musungo takuk bukuk phainai CHINI Christmas halo jahate जों KOKTWMA सुरिमानि लगे CHINI बुबाग्रा जे हामिया कटर बाय मानजागै ताबो क्लाइ तंमानि मनबो दाति के हामै बसानानि बागै नर किसा सुरि लाइजादि तामनि हिनबा CHINI हा ताइ दफानि बागै बुबाग्रा जे वानसोगै ताबो सामं टां दंगो जों तिफ्रासा तिपुरि दफा CHINI बिलाइ खाय बुबाग्रा ना नांगै दंगो बुबाग्रान सारा CHINI कुनु लाइ बुमा करे ताइ आंगमो बो सानाय जों जारा अन्यनो तंथारतै तंनाय हिंदू फानंथोन बा बिभिन्न जारा बुद्धिस्ट फानंथोन बा मुस्लिम फानंथोन बरंनो थानोबो आनि कायसा कयमं नरबक जे जेखाने मानतै मन्दिर को थांगै बुबाग्रानि हामनानि बागै किसा साथि दुब्र किया सकजालाय जादि जारा बुद्धिस्ट बरंनो कयजावो बरंबो किसा बंनि को कियांग थांगै बरबो सकाखाय जानाय ताइ जारा मुस्लिम बरंनि थानानि कयमं बरबो मस्जिद थांगै बरक बो किसा बुबाग्रानि बागै सुरि कांगाय बिलाइ काना हामनाय नरक जतनो साइमानो CHINI बुबाग्रा बुसकांनि बिसि कताल ट्रिंगो गोबांमा जागा थानानि प्रग्राम तंमानि फिया बेमार कतरबाय मानजागै बो कुनु प्रग्रामो थाङै मांगलाखा कुनु आमचायो जों खानावै तंगो जे बुबाग्रा फाइनाय बुबाग्रा ट्रिंगो फाइ मानजाक फाइनाय हिनाय आं जत न सानानि नायो बुबाग्रा बेमार कतर मानजाक कोरोना भाइरस नि 14 दिननि बो क्वान्टाइम तंगो कुनु प्रग्राम बो थाङै मांगला केबो जुदि लुकुरकनो ताताल सेंग्रा सावै बुबाग्रा फाइनायनि हिनै आवाय खलाय तंखाखाय आमति खाय कक आवाय खलाय तंमानि अमचिनि बुबाग्रानि इमेज न हामिया खलायमानि खलायनाय आबुनि बागैना आं सानानि नायो केबो बुबाग्रा ट्रिं फेस्टिवल फायाने हिनै केबो आवाय ता खलायदि खलायखाखाय आबो सायांनाय ताइ पाइथागो आं बुसकांनि ट्रिं 1430 लायै 1431 फाइमानि बिसि ट्रिं बिसिनि आनि खाका हाम ताइ हामजामा याफारो ताइ क्रिसमास नि सालो हास्तेनका खबुइ हायुंनि जतो लुकुरकनोबो आनि खाका हाम ताइ इंलिश बिसि कटालनिबो खाका हाम याफोरै आं पाइथागो ताइसा हायना हाय सापिना नायो जे CHINI बुबाग्रानि बागै स्पेशली क्रिसमास नि सालो किसा जतनो सुरिनानि बागै आनि कयमानि नंनि थानि आसेक सावैनो आनि कक मोथाका जतनो हामबाय खुलुमका।